गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय जोंनि बर' हारिनि गेजेराव मानि थाखाय गोरोबलायनाय गैया आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबायदि सुबुङा बर' हारिनि गोरोबलायनायखौ हेंथा खालामबाय थायो बेनि सायावहाय आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। नोंथांमोननि सिगाङाव आं बेनि सायावहाय बाथ्रा बुंनो लानाया बेयो आंनि मोनसे मोनदांथिसो। नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांनानै आंनि मोनदांथिनि सायावहाय कमेन्ट खालामनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा नोंथांमोननि सिगाङाव आं बे भिडिअखौ लाबोनायनि गुबै जाहोनानो जादों जोंनि बर' हारिनि गेजेराव मानि थाखाय गोरोबलायनाय गैया आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोरोबलायनायनि हेंथायै सोरबायदि मानसिफोरा माबायदि बाथ्रा बुंबाय थायो एबा सोरबायदि सुबुंफोरा माबायदि खामानि मावो आं बेनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों। आंनि बुंनाया गोरोन्थिबो जानो हागौ, बेनिखायनो आंनि बुंनाय बाथ्राफोरा माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानैबो सिगाङावनो बुंग्रोखानाय थाबाय। दा जोंनि बर' हारिनि गेजेराव मानि थाखाय गोरोबलायनाय गैया होननानै बुङोब्ला जों बयबो मिथिखागौ जोंनि गेजेराव माबायदि सुबुंफोरनि गेजेराव गोरोबलायनाया दङ आरो माबायदि सुबुंफोरनि गेजेराव गोरोबलायनाया गैया आरो सोरबायदि सुबुंफोरा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोरोबलायनायनि हेंथायै खामानि मावबाय थायो। दा जों बेखौ नोजोर होयोब्ला बेखौनो बुजिनो हायो। जों बयबो मिथिगौ पलिटिकेल समाव जोंनि माखासे दैदेनगिरिफोरजों माखासे खामानि मावग्रा थायो एबा समाजारि बिजोङाव माखासे खामानि मावग्रा थायो जायखौ जों आइटि सेल होननानै बुङो। बैफोरबायदि माखासे सुबुंफोरा जोंनि गेजेराव माखासे गुलाय गुजाय थासारिखौ लाबोयो आरो गावजों गावनि गेजेराव दुंहाव थासारिखौ लाबोयो होननानै आं बेखौ सानो। जोंनि बर' हारिनि गेजेराव सादारन पाब्लिकफोरा बयबो खौसेयैनो दंखायो, नाथाय जोंनि पलिटिकेल दैदेनगिरिफोरनि माखासे खामानि मावग्रा सुबुंफोरा गावजों गावनि गेजेरावनो गावस्रालायनायखौ लाबोबाय थायो। जों बयबो मिथिखागौ समाजारि बिजों स्पेसियेलि होननानै बुङोब्ला फेसबुकआवहाय जों आइटि सेलाव खामानि मावग्रा मानसिफोरखौ नुनो मोननाय जायो। पलिटिकेला जोबखांनायनि उनाव बबेबा मोनसे हान्जाया देरहाखांनायनि उनावबो जोंनि बर' हारिनि गेजेराव पलिटिकेलखौ लानानै गावजों गावनो सोंखारिबाय थानायखौ नुनो मोननाय जायो। बा बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जाया बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जानि हेंथायै बाथ्रा बुंनाय बा बैसोरनि पलिटिकेल हान्जायाबो बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जानि हेंथा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनबाय थानाय जायो। दा बेनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे गावजों गावनो सोंखारिबाय थानाय थासारिया सोमजियो, जायनि थाखाय जोंनि माखासे बर' मानसिफोरा खौसे जानायाव जेंनाखौ नुनो मोननाय जायो। दा बेवहाय आं बेखौ बुंनो नागिराखैदि जोंनि बर' हारिनि गेजेराव गोरोबलायनाय गैया। दङ, जोंनि बर' हारिनि गेजेराव बांसिन सुबुंनि गेजेरावनो गोरोबलायनाय दङ। गोरोबलायनायखौ जायफोर हेंथा होयो होननानै बुङोब्ला जोंनि पलिटिकेलनि माखासे दैदेनगिरिफोरा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोरोबलायनायनि हेंथायै खामानि मावो, बेखौ आंनि साननायसो। दा नोंथांमोना बेनि सायाव मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दा जों एग्जाम्पल हिसाबै बे बाथ्राखौबो मख'नो हायो, आसामाव मोनद' हारिया एसटि दाबिदों आरो बेखौ जोंनि थाखानाय एक्जिस्टिं हारि स्पेसियेलि जोंनि बर' हारिखौ लाफानानै थाखानाय एक्जिस्टिं हारिफोरा मोनद' हारिनो एसटि होनायनि सायाव हेंथायै गसंथादों। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेरावनो जायफोरा एसटि होनो नागिरनायनि हेंथायै गसंथादों बेनि हेंथायैनो बाथ्रा बुंनायखौबो नुनो मोननाय जादों। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव, मानोना मोनद' हारिया थारैनो एसटिखौ मोनमारोब्ला एक्जिस्टिं एसटिफोर स्पेसियेलि जोंनि बर' हारिफ्रा माबायदियै खहा जागोन जों बेखौ बयबो मिथिखागौ। बेनि सायाव आं सिगांनि भिडिअआवबो सावरायखांबाय। बेनिखायनो आं सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ, पलिटिकेलखौ लानानै जों जोंनि बर' हारिनि गेजेराव एना एनि जानायखौ जों बे समाव गारनांसिगौ। बे समाव जों खौसे जायाब्ला जोंनि हारिफोरा गुबुन हारिफोरजों गादब जानायनि लामायाव दङसै आरो मोनद' हारिया थारैनो एसटिखौ मोनमारोब्ला फैबाय थानाय समाव बिटिसिखौ गुबुन हारिया सालायनो थांगासिनो दङ। बे बाथ्राखौबो आं सिगांनि भिडिअआवनो नोंथांमोनजों सावरायखांबाय। दा आं जोबथारनायाव बे बाथ्राखौल' बुंनो सानदों, जों पलिटिकेलखौ लानानै जोंनि बर' हारिनि गेजेरावनो गावस्रा गावस्रि जाहोनाय खामानिखौ गारनांगौ। बेजों लोगोसेनो बे बाथ्राखौबो बुंनो सानदों, जोंनि बर' हारिनि पलिटिकेलखौ लानानै खामानि मावग्रा समाजारि बिजोङाव स्पेसियेलि फेसबुकआवहाय आइटि सेलनि माखासे खामानि मावग्राफोर दङ। जोंनि पलिटिकेल दैदेनगिरिफोरनि माखासे समाजारि बिजोङाव खामानि मावग्राफोर दङ, जायफोर पलिटिकेलखौ लानानै जोंनि बर' हारिनि गेजेरावनो एना एनिखौ खालामबाय थायो। बेनिखायनो आं बयनिसिमबो गुरै खावलायनाय, नोंथांमोना पलिटिकेल समाव पलिटिकेल खालाम, नाथाय हारिखौ लानानै पलिटिकेल खालामनाङा। जों बे समाव बयबो खौसे गसंथानायनि गोनां। दिनैनि आंनि बुंनांगौआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो आरो नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।